हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार बाथ्रा होनो नागिरदों। दा बे जाहैबाय मैया 13 आगस्ट खालि आसाम सरकारा लकडाउननि माखासे खान्थिफोरखौ सोलायनानै होनाय जाबाय। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लानाय जादों। अदेबानि बेखौ आनलक 3 होननानैबो फोसावनाय जादों। दा बे बेलायावहाय मा सोलिगोन मा सोलिया बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनो लानाय जादों। अदेबानि बियो फुंनि 5 बाजिनिफ्राय 16 आगस्टनि फुंनि 5 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 9.30 अर्थात 9:30 रिंगा 31 आगस्तसिम बियो सोलिगोन। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव मा दं बेखौ फोरमायनानै होनि। दा फैदो फारि-फारियै जागायलांदिनि। दा नुनो मोननाय जागोन सिगाङावनो सोलिबोनाय थानाय सिगांनि आनलक खान्थियावनो जायफोरा सोलिबोनो मोन्दोंमोन बिथांमोननि गलाफोरा खुला थागोन आरो बेयो समबारनिफ्राय शुक्रबारसिमल' सोलिगोन। बेबो फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिमल' सोलिनो मोनगोन। बेनिफ्राय जायफोरा सिटियाव गोग्लैदों बिथांमोननिया फारसेल' साइडजों खुलिनो मोननायनि गनायथि मोन्दोंमोन, जायफोरा बिथांमोना फारसेल'खौल' खुलिनो मोननाय जागोन। बेनिफ्राय पेसेन्जार आरो व्यक्ति मोन्नैबो गारिफोरा बा मोन्नैबो दावबायनाया समबारनिफ्राय शुक्रबारसिम जिल्ला बारनो हासिगोन, नाथाय 50% केपासिटिल' लानो मोनगोन। बेनिफ्राय सिटि बासआबो सोलिगोन, नाथाय 50% केपासिटि आरो कभिड-19नि गाइडलाइनखौ सोलिनो नांगोन। मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्सिं मानिनाय, सेनिटाइजार बाहायनाय बेफोरो। पाब्लिक ट्रान्सपर्टआबो सोलिगोन 50% केपासिटि आरो कभिड-19 गाइडलाइन लानानै। बेनिफ्राय गावारि दावनाय अर्थात व्यक्तिगत थाबायनाया मोनानि 9:30 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिमहालागै बेयो गोख्रोङै बन्द' थानो मोनगोन, अर्थात मोनायाव दावबायनो मोना। बेनिफ्राय पाब्लिक प्लेसाव जुमुदै बा खुदै गारनाय, थांखु जानाय, जौ लोंनाया कमप्लिटलि बन्द' थागोन। बेनिफ्राय समाजारि, धोरोमारि रंजाथाइ, खेला दुला रंजाथाइ बायदिसिना हाबाफोरा बन्द' थागोन आरो बेफोरनि अनगायैबो जायफोराव 50 सानि बांसिन सुबुं गेदारिं जागोन, दा बियो कमप्लिटलि बन्द' जागोन होनदों। बेनिफ्राय सिनेमा हल, सुइमिं पुल, अडिट'रियाम, थियेटार बायदिसिना सुबुं थुबुरमा जाग्राफोराबो बेयो बन्द' थागोन होनदों। बेनिफ्राय कन्टेनमेन्ट जन हिसाबै जायफोर ओनसोलखौ फोसावनाय जागोन बेयाव जेबो एक्टिभिटि अर्थात हाबाफोर सोलिनो मोननाय नङा होनदों, कमप्लिटलि बन्द' थानांगोन। आरो बेनिफ्राय बै ओनसोलनिफ्राय बा बै जायगानिफ्राय रावबो बाहेरायाव ओंखारबोनो मोना एबा रावबो बाहाय हाबहैनोबो मोना होनदों। सुनिबार आरो रबिबाराव जायखिजाया समावनो रावबो दावबायनो मोननाय नङा होनदों। सुनिबार आरो रबिबार साननैया बन्द' थाबाय थागोनानो, बेबादिनो एक्रस दा स्टेट आसामनि बेलायाव। बेनिफ्राय 10 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ' आरो 65 बोसोर बैसोनि देरसिन बोराय बा बुरै बैसोनि सुबुंफोरा बायजोआव ओंखारैयानो गाहाम होनदों, जुदि गावसोरनि देहानि थाखाय बा मेडिकेल हेल्पनि थाखाय माखासे गोनांथार खामानि नङाब्ला ओंखारैयानो मोजां होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय जेरावखि थाङा मास्क गाननाया एकदम गोनां जाथारगोन होनदों, नङाब्ला 1000हालागै जुरिमाना होनांनो हागौ होनदों फार्स्टआव। दा बेनिफ्राय आरो गुबुन नोंथांमोना खौरांफोर नायनो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हानाय जागोन। बाव प्लेलिस्ट वाइसै नोंथांमोननो लिंक होनाय जाखायो। अदेबानि प्लेलिस्टखौ डाइरेक्टलि नायनानैबो लानो हानाय जायो चेनेलाव हाबनानै। दा बेवहाय निउस, इडुकेसन बायदिसिना केटेगरिनि दङ, बेयाव नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।